खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी बे समाव गुनं बनरगाव बीटीसी बियाबाव थाद'नाय गैयै बीपीएफ दोलो नागिरनानै बीजेपी दोलोआव जइन जादों। फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थिखौ बिथा खालामनानै एमसीएलए राजीव ब्रह्म एबा राजीव बांगाला गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव थांनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमहैनायजों लोगोसे बीजेपी दोलोआव जइन जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै गुनं बनरगाव बीटीसी बियाबनि सिङाव थानाय सोनाब मालिगाव बीसीडीसी 3 नं जर्दानपुर गामिनि गं 23 बीपीएफ नखरफोरनि सोद्रोमाफोरा बीजेपी दोलोआव जइन जादों। बे जइन जानाय हाबाफारियावनो एमसीएलए राजीव ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो फै जों आबुङै खोनासंनानै लानि। दिनैहाय थारमाने वेस्ट मालिगाव माने सिङाव थानाय 3 नं जर्दानपुरनि गामिनि रायजो राजाफ्रा आङो दिनैहाय 13 नखर जयनिं जादों। बिथांमोना सोब सिनसियार बिथांमोना गावसोरनो आंखौ लेंहरदों गामियाव लेंहरनानै सारा फैदो गोदोबो जों सारनिनो मावथिखामोन सारा फैनानै जोंखौ जयनिं लाफैदो होननायखाय आं दिनैहाय थांनानै बिथांमोनखौ 1 बाजियाव 2 बाजियाव थांनानै जयनिं लाहैबाय आरो लानानै मोजां मोनदों गोसोखौ जिहेतु रायजोफ्रानो ओंखारथारदों गासिबो बिथांमोना गासिबो न'नि गार्जेनफ्रा आंजों जयनिं जादों। खोब बेफोरखौ नायनानै आं दिनैहाय आसा दं आसा माने मोनफ्रोमबो गामियानो आंखौ दा बिदि खबर हरनाय गोबां दं लानांगौ गोबां दंबावो दा आं लासै लासैनो लागासिनो दं। इलेक्सनाबो एसे गोबाव दं हिसाबै आं ओंखायनो बारा आं हाबला हाबलि खालामथ'वाखै जे जायगायाव लेंहरदों आं बाव थांदों। जिहेतु आं सिगाङावनो जिहेतु आं बीपीएफनि सासे केन्डिडेटखामोन आं गेजेर खन्द'आव 1 बोसोरनि उनाव आं बीजेपीआव जयनिं जाहैदों। दा बीजेपीआव हाबनाया दिनैहाय 4 बोसोर जाबाय नैजि। दा मानसिफ्रा गोबाङानो आंखौ गामि सिंफ्राव मिथियाखैमोन गोबां मानसियानो आंखौ दा सोङो सारा मा खालामनानै थाखो मा ओंखारला नामा गेलेला नामा गोबां मानसिफ्रा माबानानै दंमोन आरोखि नुला मानसिखौ माथो बहा थांखो गामि सिंनि सादा सादि रायजो राजाफ्राथ' मिथिया आं बहा थांदों। दा लासैनो आङो ओंखारगासिनो दं रायज्लायगासिनो दा लासै लासैनो गासिबो बनरगाव समस्थिनि रायजो राजाफ्रा मिथिजोब्बाय जे राजीव बांगाला माने बीजेपीआव गेलेगोन। बे हिसाबै दिनैहाय बनरगावनि मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थायो आंबो नुजाहैयो रायज्लायो बिदिनो आङो सिगाङावनो गोबां मानसिफ्रा आंजों जयनिं लानो नागिरदोंमोन खिन्थु आं लाथ'वाखैमोन। दा समा खाथि फैनायलाय आं दा जयनिंखौ लाफिनबाय आरोखि गोबाव आं बिराद लाबायबो दिनैहाय आं गोबां माने जयनिं जाबाय। बुंनो थाङोमोन दे मानसिफोरा बीजेपीआ हारसानि दल ओंखायनो बर'फ्रा बीजेपीआव हाबनो नाङा होननानै गोबां नेताफ्रा रायजो राजानि खोमाव सोना होदोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा दिनै हमदांनो हाबाय जे मिथिनो मोनबाय दे बीजेपीआ माबानि हारसानि दल नङा। मानो होनबा मारै हारसानि दल जानो जोंनि काउन्सिलाव बीटीसीआव जोंनि लिस्ट बीटी काउन्सिलाव 30टा सिटआनो जोंना एसटी सिटखा ट्राइबेलानोखा नङा होमबा गाव राभा गेलेनो मोनो जाय ट्राइबेल जों बर'आ गेलेयो जोंनाव सिटआ गासै 40टा सिट दं जेनेरेल मोनबा अपेन मोनबा बै जेनेरेलाव बाव हारसा बर' गासिबो गेलेजोबनो हायो साबाल'सो नोङो अपेनबाव बर'आ गेलेनो मोननो हाया। बे 30टायाव नों 30टा एसटी सिट दङब्ला बे बर'आनो सिफ जागोन बर'आनो एम जागोन जिएम जागोन ना देरहाजोबोब्ला नंगौ नङा हा बीजेपी सरकार मालाय मा जानो जिहेतु बे ट्राइबेलफोरनि काउन्सिल नंगौना नङा। अब्ला दिनैहाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हायैनि खोथा गैला गासिबो बुजिजोब्बाय आरो सरकार दानो जोंनोथ' 30टा नाङा 21टाल'सो नांगौ 21 नङा होमबा। दा अब्ला जोङो बीजेपीआ मारै हारसा दल जाखो जोंबो गोबां नेताफ्रा हाबदों जोङो बिश्वजित दैमारिनिफ्राय आरम्भ लानानै गोबां जोंनि एमसीएलएफ्रा हाबहैदों बिजिरगोरा नार्जारि प्रभात बसुमतारी रेवरेवा नार्जारि आरो गोबां दं बिसोरबो बिथांमोना बीपीएफनि एमसीएलएखामोन बिथांमोना दा बीजेपीआव जयनिं जाजोब्बाय। अब्ला दिनैहाय नोङो मारैहाय जोङो हारसानि दल होननानै बुंनो हायो बेखौ गामिनि रायजो राजाफोरनो बिथांमोना
फुस्लायो आरोखि बे देरहानाय साथाव बे राजनितिकसो राजनितियाव नों मारै ज' जानो होनबा मारैहाय जानो हानो आलादा रायजो जानो बिनायावनो जों बर'फ्रा ज' जानो हायाखै गावजों गाव बुथारलायनाय जादों अब्ला बे राजनितियाव मारै ज' जानो आं उदाहरन होनो हायो मानाव गेदेर आदा सानसुमा बसुमतारिया जेलाना बिटिसिनि चिफमोन माबा होनो एबसुनि प्रेसिडेन्टमोन अब्ला बिथाङा 1993 आव बे एसे सुक्ति खालामदों दा जेबो गैया चिफ जाबाय बियो 6 मासनि उनावनो जेबो गैयैलाय सारा आदा सानसुमा खुंगुरा गारनानै खारबाय आरो बेखौनो जेबो गैखाथारै नुनानैनो जोंनि मानाव गेदेर भलन्टियार पस्टनि चेयारमेन जोंनिनो चेयारमेन आंबो भलन्टियारनि सासे गोग्गोम दैदेनगिरिमोन आरो बिथाङा बे बिसिखौनो आरो सालायहैलायबाय बे जोंनि बर'नि जारिमिन आरो सालायहैलायबाय बियो आरो बेनि उनाव सालायखांनानै बिनि उनाव बेया जोबलायबाय गाव सरकारा सोलायनाय सोलाय जानायाव स्टेटआव बे जायाखिसैलाय स्टेटनि आन्दाराव जादोंमोनथ' नङा होमबा आरो बिनि उनाव बेखौनो आरो सोर बर' आबसुनि गिबिसिन जेनेरेल सेक्रेटारि मानाव गेदेर आदा कंकिस्वर नार्जारिया आरो चिफ जाहैलायबाय बे बिसियावनो साथाम चिफ जादों अब्ला जोङो आलादा रायजो नांगौ होननाया बेयाव मानो साथाम चिफ जानांगौ बै समावनोथ' ज' जानानै जोङो नांफिनोबा मोनैनि खोथा गैयामोन बेफोरखौ नुनानैनोथ' जोङो मानाव गेदेर हाग्रामा सार आदा सिलागां आदा सिलागां मोनना मानाव गेदेर रुंसारि जानाय बिथांमोना बे 1994 आव जानाय नङा होननानै बिएलटि जन्म खालामनाय नंना नङा बिएलटि जाखांनायनि उनाव जोङो बर'फ्रा गोबां गसंथानो हादों जों गोबां 2010 जेनाखि एकर्ड खालामदों मानाव गेदेर जोंनि बारग' चिफ रामा मंगेरे सारा अब्ला जोंनि बर'फ्रा 50% जोङो हां मोनदों जोंना नङामोनब्ला आन्दलनजोंनो जोंना धर्म संस्कृति गासिबो कालचार गोमालांजोबनायमोन नाथाय बिटिसि मोनखांनायनि उनाव जोङो हां मोनदों राजनितिया माने जों बुजिदों नङा होमबा बेनि उनावबो थेवबाबो जोंनि बिटिसि मोनसेयावबो जोंनि बर'फ्रा ज' जानो रोङाखै जोंहा आन्दलन खालामबावबाय एनडिपि बिथांमोन एबसुनि बिथांमोन आन्दलन खालामनानै उनाव बिथांमोनाबो रायजो बिबाय थादोंमोन नाथाय बिथांमोनाबो थाङै थुङै बे सान्ति सुक्ति बिटिआर सुक्ति खालामनांबाय नङा होमबा अब्ला नों माहाथो ज' जानो हानो नंखाथारो सिगांनिफ्रायनो जों मिथिजोबगौ जोंखौ मानसिफ्रा बुजिया साननो हागौ रोङा साननो हागौ जोङो फरायजेननायनिफ्राय उन्दैनिफ्रायनो जोङो फार्स्ट इयारनिफ्रायनो जोङो सारेनानिफ्रायनो थाखा खांबोनाय मानसि आबसुनि आन्दोआव जों भलन्टियार पस्टआव स्ट्रं बाहागो लानानै खामानि मावनाय मानसि जों बुजियो दिनैहाय ओंखायनो आङो खावलायो बर' जाथिया जुदि ज' जायोब्ला जोंनि थाखायनो मोजां हारिनि थाखाय मोजां जेब्लाबो हारिखौ रावबो नाख्लायनो हानाय नङा दाथ' जोंहा बड'लेण्ड बिनायानो गैथ'ब्ला अब्ला जोङोथ' नोङो जिखि पार्टियानो जा बेयाव हाबनानै जोङो डेभेलपमेन्टखौथ' मावनांगोन ना आरो डेभेलप जाया नङा जादों गोबां जागासिनो दं बिजेपि सरकारनि दिनाव जायाखैथ' होननो हाया गोबां मोजां पेकेज दं सेन्ट्रेलनि आसनिफोर दं आसामनिफ्राय आसनिफोर दङ बेफोर बिजेपि सरकारा बानायजोबनाय अब्ला आरो जेसेबां सक्ति जादों बिटिसि बिटिआर बेखौबोथ' बिजेपि सरकारानो बानायदों रावबोथ' बानायाखै अब्ला बिजेपिया मारै हारसा दल जाखो जोंनो ट्राइबेलफोरखौ बासायदोंसो गावजों गाव थैनाय माबानायनिफ्राय दिनैहाय जोंहा थैलायनाय गैला सान्ति जाबाय आदिबासिनो काउन्सिल होबाय नङा होमबा कमतापुर राजबंसिनो कमतापुर काउन्सिल होबाय कार्बि आलंखौ सान्ति सुक्ति खालामबाय डिमा हासावखौ सुक्ति खालामबाय दिनैहाय जोंनाव नर्थ इस्टआव एक्सट्रिमिसआनो गैला बेखौ सोर बानायदों बिजेपि सरकारसो बानायदों अब्ला दिनैहाय बिजेपि गाज्रिखौ जोंनि हारिनि मानसिफ्रा मारैहायथो गाज्रि बुंनो मिथिगौ बयबो सिङाव बुजिनाया दंजोबो खिन्थु राजनितिक देरहानाय साथाव बयबो उफायथ' गैया बुंनांगौ बायद' जायो जेबो नङा जायखिजाया आङो खावलायो आसा आरो आंहा आसा दंखायो देरहानायाथ' खाथांखा आरो टिकेट मोननायाबो आंना फाइनालखा बे हिसाबैनो आं दिनै दा फिल्डआव ओंखारबाय आरो बिदिनो आं जयनिंखौ लालांबाय थागोन थेंक इउ